बरायबाय बडा जुबिनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आं नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लाना फैबाय बेनो जाबाय चिफ मिनिस्टारनि नोंथांमोननि स्किम एबा लन राङारि अनसुंथाइ जेराव नोंथांमोना 10 पास डिग्री पास एचएस पास एबा आन्डार मेट्रिक 10 बेनि सायाव आपडेट लाबोदों स' इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सआ मा नांगौ एन्ड बेनिफ्राय मा आपल'ड खालामनांगोन स' बेनि सायाव आपडेट दङ आरो एमाउन्टआ 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम आरो बेयाव जोंहा दा फार्स्टआव मा खालामनांगोन रेजिस्टार थ' नोंथांमोना फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन उनावहाय मोनसे आरोबाव एप्लाइ खालामनांगोन दा जोङो माखासे डिटेल्सखौ नायग्रोगोन जे जों माबायदि सिस्टेमाव अनलाइन खालामनो हायो एबा जों रेजिस्टार खालामनांगौ एन्ड बेनिफ्राय रिसेन्टलि एबा फुङाव आं मोनसे भिडिअ होदोंमोन जे 24 अक्ट'बरावसो बिनि अनलाइन साबमिशना जागोन बे जाबाय एप्लिकेशना नाथाय दायो रेजिस्टार आरो बे रेजिस्टारनि डेट ओंखारबाय जों बेखौ दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोनगोन लिंकआ डिसक्रिप्सनाव बेनिफ्राय जायनोखि नोंथांमोना WhatsApp ग्रुपआवहाय जइन जायाखै नोंथांमोना जइन जाबानो जाबाय गासिबो आपडेटखौनो सिगां मोननो स' नोंथांमोनाहाय जइन जानो हागोन स' दानिया नोंथांमोना फार्स्टआव मा खालामनांगोन रेजिस्टार थ' बेखायनो रेजिस्टारनि अफिसियेल डेट ओंखारबाय लास्ट डेटआ जाबाय 22 अक्ट'बर स' नोंथांमोना 22 अक्ट'बर दिनैनिफ्राय 23 सेप्तेम्बरनिफ्राय नोंथांमोना 22 अक्ट'बरसिम नोंथांमोनाहाय स' रेजिस्टार खालामनानै लानो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि रेजिस्टारनि माखासे डेडलाइन स' नोंथांमोना लास्ट बा खालामनो हानाय नङा स' बेखायनो दानिफ्रायनो जुदि खालामनोबा स' नोंथांमोना खालामनो हागोन आरो मबाइलाव बोरै खालामो नोंथांमोना दानिया A to Z भिडिअ नायनो हासिगोन स' बेनिफ्राय बेयाव माखासे क्राइटेरिया होदों जों बे क्राइटेरियाखौ नायगोन दा बेवहाय फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना सेकेन्ड स्टेपआव बे जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन एन्ड थार्डआवहाय नोंथांमोनाहाय एक्न'लेजमेन्ट डाउनल'ड खालामना लानो हागोन एबा रिसिभ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नाम्बार 4आव जाबाय स्किमखौ मोनगोन अके नोंथांमोना डाइरेक्ट एकाउन्टआव नोंथांमोननि रांखौहाय सोनाय जागोन आरो बे माखासे प्रसेसनि गेजेरजों थांगोन बे नङा जे दिनै एप्लाइ खालामबा गाबोन मोनगोन बे नङा स' बे डिपार्टमेन्टनिफ्राय एबा गभर्नमेन्टनिफ्राय सार्भे जागोन आरो नोंथांमोना गासैबो एप्रुभ जाबासो मोनगोन आरो बे नङा जे लाख एप्लाइ खालामबा गासैबो मोनजोबगोन बे नङा माखासे क्राइटेरिया दङ बेखायनो जों बे क्राइटेरियाखौ नायगोन थ' फार्स्टआव जोङो दायो रेजिस्टारसो नोंथांमोना खालामनो हागोन मानोना पर्टेलखौ लन्च खालामबाय अके गभर्नमेन्टआ एन्ड स्किमनि डिटेल्सखौ नायोबा नोंथांमोननि माखासे डिटेल्स बुंदों बेवहाय अबजेक्टिभ्स दङ जे नोंथांमोना माखासे बेखौ फरायबानो नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ जायखिजाया मोनसे पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स पासपर्ट बा बेंक पासबुक बा आधार कार्ड भटार कार्ड जायखिजाया मोनसे थाबानो जागोन एन्ड सेकेन्डआव एड्रेस प्रुफ नोंथांमोना होनांगोन जेरैहाय नोंथांमोननि भटार कार्डआनो जागोन बा आधार कार्डआनो जागोन जायखिजाया नोंनि गासैबो एड्रेस थानाय गांसे नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय क्वालिफिकेसन नोंथांमोना होनांगोन सार्टिफिकेट एन्ड बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सटेन्सआ नांथारगोन बेखौ गैयाब्ला नोंथांमोना खालामना ला एन्ड बेंक पासबुक नांथारगोन बा नोंथांमोना केन्सेल चेकबुक जायखिजाया बेंक पासबुकआ नोंथांमोना एनि बेंक बेयाव जागोन एन्ड पेन कार्डआ नांथारगोन अके बे जाबाय नोंथांमोननि डकुमेन्ट्स एन्ड हाउ टु एप्लाइ होनोबा स' नोंथांमोना बेहाय माखासे साइन खालामनांगोन नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन आरो OTP थाङो स' बेखौ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम अब्ला बुजिगोन एन्ड बेनिफ्राय जों दानिया क्राइटेरिया स' क्राइटेरिया नोंथांमोना जाबाय नोंथांमोननि बैसोआ 28 इयार्स दा गोबां सानदोंमोन 18 इयार्सआ मोनगोन नाथाय 28 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम गाहायसिना एन्ड जौसिना जाबाय 43 इयार्ससिम जोंनि ST SC OBCफ्रा मोननो हागोन अके स' मिनिमाम क्वालिफिकेसन क्लास 10 पास नोंथांमोना जायफ्रानोखि जेनेरेल केटेगरि माने जेनेरेल कास्टआ नाथाय मोनसे मोजां बाथ्रा जायनोखि नोंथांमोना SC ST OBC अब्ला आप टु क्लास 10 सिम फरायबाबो नोंथांमोना जागोन मेट्रिक पास जालायबाबो बेवहाय लिरनाय दङ दा नोंथांमोना बेयाव नुबाय मिनिमाम क्लास 10 पास जाबाय जेनेरेलासो अके स' जोङो दायो जास्ट जोङो रेजिस्टार खालामनो हागोन बेनिफ्राय एप्लाइआ स्टेप बाय स्टेप फैबाय थागोन स' नोंथांमोना मोनदोंमोन फुंनि भिडिअआव बेनो जाबाय 24 अक्ट'बरनिफ्राय फर्म साबमिशना जागोन दायो रेजिस्टारा जागासिनो दं अके एन्ड बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सटेन्सआ नांथारगोन गासैबो आरो न'खराव सासेल' मोनगोन आरो जाय लानो सानदों नोंथांमोना लन थानाय जानो मोननाय नङा अके बेनिफ्राय दायो जों रेजिस्टार खालामसै स' नोंथांमोना रेजिस्टार खालामबा गोजौआव फैनांगोन गोजौआव फैनानै साइन आप मोनसे मोनदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना स्किम रेजिस्ट्रेसन मोनदों अके जों बेयाव खनसे क्लिक खालामबाय रेजिस्टारावहाय देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना फार्स्टआव मा खालामनांगोन आइडि गैया नालाय स' नोंथांमोना मा खालामनांगोन एक्टिभ थानाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना एन्टार खालामनांगोन नैबे बक्सआव अके स' नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनांगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना लगइन होनांगोन नोंथांमोना लगइन पासवर्ड बेयाव नाङा जास्ट नोंथांमोना लगइन OTP होबानो जाबाय अब्ला नोंना OTP थांगोन नोंथांमोना सेन्ड OTP मोनदों बेयाव नोंथांमोनाहाय स' नोंथांमोना सेन्ड OTP थुबा नोंना OTP थांगोन बेनिफ्राय केपचा दङ स' नोंथांमोना केपचाखौ जेरै PSM नोंथांमोना मोनदों बेखौ नोंथांमोना बे बक्सआव एन्टार खालामनांगोन दा जों एन्टार खालामबाय एन्ड बेनिफ्राय जोंहा दानिया मा खालामनांगोन साबमिट OTP थ' जोङो साबमिट OTP थुबाय देन साबमिट OTP थुनाय लोगो लोगो बेवहाय नोंनि माखासे डिटेल्सआ फैबाय दा नोंथांमोना बेवहाय माखासे वेलकाम मोनबाय देन बेनिफ्राय डासबर्ड थायो गोजौआव एन्ड बेनिफ्राय लग आउट दङ स' बेखौ मोजां नायबानो जाबाय एन्ड बे जाबाय नोंथांमोना एप्लाइनि थाखाय रेजिस्टार खालामग्रोनांगोन अके उनावसो स्टेप बाय स्टेप फैबाय थागोन समजों लोगोसे दा नोंथांमोना मा खालामनांगोन फार्स्टआव मा खालामनांगोन एप्लाइ फर रेजिस्ट्रेसन बेवहाय खनसे क्लिक खालामदो देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो फेसआ लुडिं जाबाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुङो जेरावनोखि गोजा नाम्बार दङ मार्क दङ
स्टार दङ बे गासैबो मेन्डेटरि नोंथांमोना कम्पालसरि फिलआप खालामनांगौ जेरै हमना ला नोंनि नाम ओके नोंनि नामा सार्टिफिकेटआव जेरै दङ बेंक डिटेल्सआव माने बेंकआव जि दं बेखौसो होनांगौ होनना बुंदों माने बेंकआव जि दङ बेजों सेम जानांगोन फादार्स नेम बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो एन्ड बेनिफ्राय केटेगरि नोंथांमोननि एसटिपिआव नोंथांमोना सेलेक्ट खालामना हो लास्टआव दङ एन्ड पार्टिखौ नोंथांमोना बेवहाय डाइरेक्ट नोंथांमोना लिरबानो जाबाय जायखिजाया एन्ड बेनिफ्राय पेन नाम्बारखौ होनांगोन एन्ड बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारा नांथारगोन ओके एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारा होनानै नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन ओके एन्ड बेनिफ्राय आधार नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन आधार नाम्बार दङ स' बेखौ नोंथांमोना होनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्स दङ बेनो जाबाय सेलेक्ट सेक्टर्स नोंथांमोना बबे सेक्टराव स्किमखौ लानो सानदों दा बेहाय गोबां रोखोमनि दङ नोंथांमोना प्रोफेशनेल कोर्सेसनिखौ जुदि नोंथांमोना आइटिआइफोर दङबा प्रोफेशनेल कोर्स लानाय दङबा स' नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय नङाबा खायसेया एग्रिकालचार एन्ड हर्टिकालचार सेक्टराव लानो गोसोबा नोंथांमोना आबाद गायनाय बिथिङाव लानोबा बेखौ लाबानो जाबाय फिसारि बा ना फिसिनाय पल्ट्रि दाउ फिसिनाय डायरि दङ गटारि दङ फिगारि दङ दा बेनो साबसिन जायो स्किमावहाय मेक्सिमाम लायो पेकेजिं दङ बेनिफ्राय नोंथांमोना रेडिमेड बेहाय दङ एन्ड बेनिफ्राय प्लान्टेसनबो दङ बायदिसिना दंफां गायनाय बेम्बु रबार आगर गायनाय दङ बेखौ सेलेक्ट खालामनो हागोन जुदि बेनि सायाव नोंथाङा नलेज दङबा बेनिफ्राय वुड बेस दङ इन्डास्ट्रिसनि दङ फार्निचारनि दङ आरो एन्ड बेनिफ्राय स्टेसनारि बिजनेसफोर दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि हार्डवेयर बिजनेसफोर दङ आदार सेक्टरबो दङ नोंथांमोना आदार बा जुदि नोंनि लुबैनायाव गैयाबा स' नोंथांमोना आदार्सआव होबानो जाबाय दा हमना ला आं एग्जाम्पल आङो हमना ला बोरमा फिसिगोन अके अब्ला जों मा खालामनांगोन जोङो गटारियाव जोङो बेयाव सेलेक्ट खालामदो देन बेयाव सेलेक्ट खालामबाय स' बेहाय सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो जेरावनोखि गोजा नाम्बार दं बेखौसो कम्पालसरि नालाय एन्ड बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव बेयाव थुबाय ट्रेडआवहाय स' नोंथांमोना मा खालामगोन नै देन नोंथांमोना सार्भिस होगोन ना मेनुफेक्सारिं खालामगोन ना ट्रेडिं खालामगोन स' नोंथांमोननि बेयाव सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना जाहाथे बेखौहाय नायो स' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबाय मेनुफेक्सारिं होबाय जास्ट एग्जाम्पल नोंथांमोना गावखौ होबानो जाबाय एन्ड आपल'ड नोंथांमोना फ्रन्ट साइड नोंथांमोननि फट' स' नोंथांमोना फट'ग्राफ होनांगोन 400 केबिसिम नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनांगोन बे अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव पार्मानेन्ट एड्रेसआव नोंनि फार्स्ट लाइन वानाव नोंनि गामिखौ होदो सेकेन्डआव पस्ट अफिस होदो थार्डआवहाय नोंथांमोननि पिएचखौ जागोन एन्ड आसाम थाखाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामदो हमना ला आंनि उदालगुरि एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एलएसि माने नोंथांमोननि एलएसिआ मा बेखौ नायदो जास्ट आंनि हमना ला उदालगुरि हिसाबै आं उदालगुरि होबाय स' बेनिफ्राय आं बेखौ होबाय मबाइल नाम्बारा थाखासिगोन बेनिफ्राय साब डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो हमना ला नोंथांमोना माखौ होदोंमोन उदालगुरिबा स' नोंथांमोना साब डिस्ट्रिक्ट जिखुनु जाया नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौहाय स' नोंथांमोना होनो हासिगोन आरो बेवहाय स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जुदि नोंथांमोना साब डिस्ट्रिक्टआव नोंनि नाम गैयाबा एनएआव होबानो जाबाय बेनिफ्राय मेल आइडिखौ नोंथांमोना बाव एक्टिभ मेल आइडिखौ जाहाथे बेखौ होयो स' दानिया बेयाव थांबाय एन्ड बेनिफ्राय दाना हाइस्ट क्वालिफिकेसन नोंथांमोना बेसेबां फरायनाय हमना ला डिग्रि नाम थ' बेवहाय नोंथांमोना जायनाखि नोंथांमोना आन्डार मेट्रिक अब्ला स' नोंथांमोना आप टु क्लास 10 बेयाव दङ एन्ड बेनिफ्राय मेट्रिक पास बा नोंथांमोना मेट्रिकुलेसन होबानो जाबाय एचएस पास बा एचएस डिग्रि पास बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुएसन डिप्ल'मा प्रफेसनेल कर्सेस दङ दा हमना ला दा आंनिया डिग्रि पास 10 डिग्रि पास जाबाय एन्ड बेनिफ्राय नेम अफ द कर्सआव नोंथांमोनाहाय स' बे कर्सखौ होबानो जाबाय नोंथांमोना हमना ला बिए बा नोंथांमोनाहाय बिए होनो हागोन कर्सखौ होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय बर्ड थाबाय नोंथांमोननि बर्ड थाबाय ओके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि बेहाय माखासे कलेज नाम थाबाय बा नोंथांमोननि इउनिभार्सिटि नाम थाबाय पार्सेन्ट थाबाय एन्ड बेनिफ्राय डिभिजन नोंथांमोना थाबाय जास्ट नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो एन्ड बेनिफ्राय डिक्लेरेसन होदो अके बेयाव डिक्लेरेसन होनानै नोंथांमोना सेभ एन्ड नेक्स्टआव स' नोंथांमोना बाहाय थ' नोंथांमोनाहाय थांनो हासिगोन एन्ड सेभ एन्ड नेक्स्टआव बा नोंथांमोना द्राबावबो दोननो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव आइ हेयार बाय डिक्लेयाराव होदो टिकमार्क होदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव मोजां नायबानो जाबाय जे I hereby certify that all information furnished by me is true बेवहाय माने सैथोखौ गासैबो आं होजोबबाय होनना बुंदों माने माबाफोर जुदि गोरोन्थि होदोंब्ला माबा मोनसे नोंथांमोना रं होदोंब्ला स' नोंथांमोना बेनि रिस्कखौहाय नोंथांमोना लानांगोन ओंखायनो मोजाङै नोंथांमोना खनसे नायफिनजोब जाहाथे मिस्टेकफोर जादोंबा रिजेक्ट जायो बायदि बेनिफ्राय सेभ दङ बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्ट नोंथांमोनाहाय बेयाव थुनो हागोन स' आं बेयाव अके होबाय देन बेयाव नोंथांमोना फाइनाल बेवहाय फैबाय नोंथांमोना प्रिभिउ खालामनो हासिगोन जे नों मा बेवहाय फिल खालामबो गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारजोब्बाय नै स' नोंथांमोना नोंनि डेटा ओंखारबाय पेन कार्ड आधार कार्ड गासैबो ओंखारजोब्बाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गासैबो ओंखारजोब्बाय बेनिफ्राय नोंथाङा मा खालामनो सानदों नोंथांमोना बेहाय मेनुफेक्सारिं नोंथांमोना जि ट्रेडखौ लादों बे फैबाय नोंनि एड्रेस फैबाय गासैबो फैजोब्बाय स' नोंथांमोनाहाय साबमिट खालामबानो बियो साबमिट जाबाय स' नोंथांमोना साबमिट खालामबानो एक्न'लेजमेन्ट मोनसिगोन अके एक्न'लेजमेन्ट मोनसिगोन आरो बेखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लाथार अके एन्ड बेनिफ्राय आङो बेयाव साबमिटआव थुबाय देन साबमिटआव थुनाय लोगो लोगो बे फाइनाल साबमिट जाबाय माने रेजिस्टारा जाबाय अके देन बेयाव लोगो लोगो मेसेज फैसिगोन नोंनियावहाय चिफ मिनिस्टारनिफ्राय लोगो लोगो पर्टेलनिफ्राय फैसिगोन बेयाव स' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबसिगोन एन्ड बेनिफ्राय बेखौहाय स' नोंथांमोना प्रिन्ट खालामनो हासिगोन बेनिफ्राय बे जाबाय एप्लाइ नङा स' बे जाबाय एप्लाइ नङा बे जाबाय रेजिस्टार दा लोगोफोर जाय नोंथांमोना फुङाव भिडिअ नायदोंमोन एप्लाइ डेटआ नोंथांमोनहा
दा नोंथांमोना जायफ्रा फुङावहाय भिडिअ नायदोंमोन एप्लाइ डेटआ नोंथांमोना 24 अक्ट'बरावसो जागोन दायो जाबाय रेजिस्टार प्रसेस दा आइडि थाखाबाय नालाय बे आइडिजोंनो देनां लगइन खालामनानै मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै नोंथांमोना एप्लाइखौ फर्म साबमिसनखौ खालामनो हागोन